गोजोन फुंबिलि समाव जोंनि नैबे सनाय डिजिटेल केम्पआव मोनफैनो हानाय रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आं NLFB आफादनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोसे सानजा सोनाब सा खोला ओनसोलाव रायजो जानानै थानाय निउस पर्टेलखौ नायनो मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं NLFB आफादनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जों दिनै मोखां बिजाबाव फैनो सानाखैब्लाबो दिनै जों फैनो बाध्य जाबाय। मानो होननानै बुङोब्ला मैयानि जि समाव जोंनि NLFB आफादनिफ्राय NLFBनि संबिधान आरो आफादनि नेमखान्थि आयेन बारसिनाय हिसाबै जाय बेक्तिखौ थांनाय बै 2023 मेनि 2 तारिखआव जाय बेक्तिखौ नेशनेल काउन्सिला सावरायलायनानै आफादनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन बा डिसचार्ज होनाय जादोंमोन, बिथांमोना फैयै फैयै नै मैयानि दिनाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै सारेन्डार खालामहैबाय। बिथांमोननि बे सारेन्डार जानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, जोंहा गोजोननाय दङ। दिनै बुंनो गोनां बाथ्राया बिसोरदि गोबां मोखां बिजाबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों NLFB आफादखौ एज ए हल फोजोबबाय होननानै फोसावदों आरो NLFB आफादा दिनैनिफ्राय थानाय नंला होननानै बेबायदिनो गोबाङानो बानसावदों आरो बेबायदिनो रायजो राजानि गोसोआवबो गोबां सोंलु सोमजिखांदों। बिनिखायनो दिनै जों नैबे प्रेस मिटखौ जों दिनै होनो गोनां बाध्य जादों। थांनाय मैयानि जि समाव नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड NLFBजों जायफोर बेक्तिया डिसचार्ज होजादोंमोन, बिथांमोना मैयानि समाव आसाम सरकारनि सिङाव थांनानै गावखौनो सारेन्डार खालामहैनाय जादों। जों बेखौसो खावलायोदि बिथांमोनजों थांफानाय जायफोर सोद्रोमाफोरा सरकारा जि अनसुंथाइ होदों, बे अनसुंथाइखौ जेन समानै मोननानै बेबायदिनो समाजजों गामियाव थांनानै संसार जाहैफिननो हानाय बायदि, समाजनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हानाय बायदि बिथांमोना साफ्रोमबो सुबिदाखौ मोन्थों, जों बेखौसो गुरैयै खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायहरोदि जोंहा NLFB हिसाबै क'क्राझार सान्दामारि केम्पआव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिटेल केम्पआव जों NLFBआ जिरायनानै दिनैसिम गोथाङै दंबाय थायो आरो दिनैसिम जोंनि गेजेराव चेयारमेननिफ्राय लानानै जेनेरेल सेक्रेटारि आरो बेबायदिनो जोंनि काउन्सिलाव गोबां दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो बेबायदिनो जोंनि बर'लेण्ड आर्मिफ्राबो जोंजों लोगोसे दङ। दिनै मैया दाख्लै साननैसो एसे आगोलाव जोंनि बर'लेण्ड आर्मिफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों, जों 2 लाख फैसानि थाखाय जों गावखौ जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै, 2 लाख थाखानि थाखाय जों फैयाखै। जोंनि जेब्लानोसिम जोंनि NLFBनि जि समस्या, बर' हारिनि जि समस्या, जि थांखिफोर, बैफोर समस्याफोरा थांखिफोरा सुस्रांजायागौमानि जाफुङागौमानि NLFBआ जों NLFB हिसाबै गसंथानानै थागोन होननानै जों दिनैनि गेजेरजों, दिनैनि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरोदि आरो लोगोसे फैबाय थानाय समफोराव जि बर'नि समस्या, दिनै बुंनो थाङोब्ला दिनै BTR एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर दं, मावफुंजायै दफाफोर, दिनै NLFBआ बैफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों। दिनै एरिया एक्सटेनसननि बेलायाव जों NLFBआबो भारत सरकार, आसाम सरकारखौ नारसिनबोबाय थादों। दिनै गहपुर सिमुलगुरिसिम सिमा बारायबाय होननानै दिनै गोबाङानो बुंदों आरो खुगाजोंल' बुंबाय थादों, अफिसियेलि मावनायखौ जों नुनो मोनाखै। दिनै हारि उदांस्रि दावहायाव जेसेबांनाखि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बावलांबाय, बै जिउ बावलांनाय न'खरफोरनि परियालनो बिथांमोननो दिनैसिम आसाम सरकार आरो भारत सरकारा अनसुंथाइ होगोन होननानै खोथा होदोंमोन। दिनै जों नुनो मोन्दों 1000 जनसोखौनो होदोंना होआखै, जोंहा सोंलु बेरखांदों। दिनै जोंनि जि हारिनि थाखाय बावसोमलांनाय गावखौनो दिनै 6000 जननि बारा, 6000 जननि बारा दिनै
मुंख्लं जालांनाय न'खरफोरनो अनसुंथाइ होगोन होननायखौबो दिनै मावफुङाखै। दिनै बेबायदिनो एक्स एनडिएफबि बिथांमोननो साख्रिनि खोथा बुंदों, पारामिलिटारि फर्सआव थिसननायनि खोथा बुंदों, दिनै बेफोरखौबो मावफुंनायखौ जों नुवाखै। खोथाल' होबोबाय थादों, मावफुंनायखौ जों नुवाखै। बेनिखायनो जों खावलायबोबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिटिआरजों सोमोन्दो थानाय किसुमान दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों बुंबाय थादों। आरो नैबे जि जोंनि बर'नि समायसा, बै समाव हारि उदांस्रिखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय बुंबोबाय थादों डिभाइड आसाम 50-50, नो बर'लेण्ड नो रेस, जान देंगे राजलेंगे। दिनै बैफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै गोबां जोंनि सा खोला सानजा सोनाब ओनसोलाव रायजो जानानै थानाय दुलाराय बर' हारिया आइ आफामोना दिनै बिखुङाव गथ' बायै बायै ओंखाम थफ्ला लायै लायै राजा लामायाव होबथादोंमोन, रेल लामा होबथादोंमोन। दिनै बै आलादा रायजोआ दिनैबो सुस्रांजायाखै। दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि जि आन्दालन खालामनाय, दिनै बैफोर ओरैनो दैयावसो थांदों। दिनै एनएलएफबिआ ओरैनो जोनोम जायाखै। किसुमान नैबे बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय, बैफोरखौ आबुं जानायखौ नुयैयाव दिनै एनएलएफबिआ बिग्रायखांनो गोनां जादों। दिनै एनएलएफबिखौ सोर बेबायदि संग्राम खालामनो थिनदों? दिनै जोंनि बर'नि बिफा होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जों बुङो। दिनै बै समनिफ्रायनो बुंबाय थादों जांख्रिखां जांख्रिखां बर' रायजो राजा खौसे जा होननानै बुंबाय थादों। आलादा रायजो नङाब्ला जों जिराया होननानै बुंबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां साराबो बै समाव जिबायदि बाथ्रा आन्दालनजों जोंखौ गोदौग्लाबहोदोंमोन, जोंखौ किसुमान बाथ्रा बुंनानै खोमोन थिया थिया खालामदोंमोन। आरो बेबायदिनो जोंनि सिगांनि एनडिएफबिनि मानाव गेदेर बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारमोनाबो बेबायदिनो गोबां एनडिएफबिआव बोसोन आरो बिथोन होनानै गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जिउ बाउसोम होबाय। दिनै बै जिउ बाउसोमलांनायफोरनि आत्माया दिनै जोंनि गोसो गोरबोआवबो मालाबा मालाबा गोसोआव सिखांफैयो। बे हिसाबै जों बुंनो हायो जे बर'नि जि समायसाफोर, बै समायसाफोरा सुस्रांजायागौ मानि जों एनएलएफबिआबो सरकारजों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लागोन होननानै आं दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आं गुरैयै खावलायहरो। आरो लोगोसे जोंनि जि माहारियारि आफादफोरा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों, बे सोमावसारनायाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो जे गोसो मोदोम जिउ होनानै फैबाय थानाय समफोराव आलादा रायजो मोनागौ मानि जों सोमावसारबाय थागोन होननानै आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बाहागो लागोन बा लाबाय थानांगौ होननानै आं एनएलएफबि आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जादों। गोजोन्थों। मैया जि बारग' एनएलएफबिफोरनो जि 2 लाख रां होदों आसाम सरकारा, दा बेहाय जि नोंथांमोननि जि एनएलएफबि जि दा गोथाङै थानाय जि एनएलएफबि नोंथांमोननिसिमबो बेबायदि खौरां हरदों होननानै जों खोनानो मोन्दोंमोन 2 लाखनि थाखाय, मा बुंगोन? बेयो सैथो। आसाम सरकारनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो मोनसे नटिस हरदों आरो बेखौ जोङो गोसो गोथारै जोङो बजबनानै लादों। बिथांमोननि खावलायनायाव जोंहा गोजोननाय दङ। दिनै गोजोननाय दङब्लाबो जोंनि जि बर'नि समायसा, बै समायसाफोरखौ जों बिथा खालामनानै बिथांमोननि खावलायनाय लेखायै जों थांनो हायाखै, जों नुजाहैनो हानाय नङा होननानै जोङो मोनसे जोंनिफ्रायबो अफिसियेलि जोङो बिथांमोननो नटिस हरनाय जादों। एक्सेप्ट खालामाखै नोंथांमोना? जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय जायाखै, मानोना जोंहा चेयारमेननिफ्राय लानानै बर'लेण्ड आर्मिफोरसिम जोङो गोबां सावरायलायनाय जादों। काउन्सिल, नेसनेल काउन्सिलाव जों सावरायलायनाय जादों। साफ्रोमबो जोंनि मावथिफोरा बुंदों जों बे 2 लाख थाखाखौ जों लानो हानाय नङा, खारन जों बे 2 लाख थाखानि थाखाय जों सेक्रिफाइस खालामनो फैयाखै। आरो जों बे 2 लाख थाखाखौ लानानै जों बर' रायजो राजाफोरखौ जों गोसोआव गुलुं गुजुं खालामनो जों सानाखै। बिनिखायनो जों दिनैसिमबो क'क्राझार एनएलएफबि सान्दामारि केम्पआव आरो नैबे जोंनि उदालगुरि सनाय डिजिटेटेड केम्पआव जोङो दिनैसिम एनएलएफबिनि सोद्रोमाफ्रा 600 जननिबो बारा जों गसंथानानै दङ। आरो नैबे 2 लाख जायफोरा बे चेकखौ लायदों बिथांमोनखौबो जों बाजायाखै। बिथांमोनखौबो जों जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो जों हाजासे हामबाय होदों आरो जों साबायखर बावदों जे
बे 2 लाख फैसाखौ बेकाराव बाहायालासिनो मोजां खामानियाव बाहायनानै लानानै नैबे समाजजों हारिजों गामियाव गोरोबफ्लेनानै समाजनि जौगानाय खामानियाव जेन मावलांनो हायो आरो बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि जि बर'नि समस्याफोराव बिथांमोना सिभिलियान जानानै सिभिल ससाइटियाव थानानै गासैबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होलांबाय थाथों होननानैसो जों बिथांमोनखौ दिनैनि गेजेरजों जों खावलायहरनाय जादों। 744 जे केडारफ्रा एनएलएफबिनि सारेन्डार जादों होननानै बाथ्राखौ बुंदों। सारेन्डार जानायनि बेलायाव मा बुंगोन जे 141 मैयायै मा बुंगोन? दा बे खोथाखौ जों खोनानो मोनदों, जों मेगनजों नुनो मोनाखै। मैयानि गेजेराव जोंनि नुनायाव सरकारनि लिस्टेडआ सा 46 होननानै बुंदों, सरि सा 51 लिस्टेडआ, नाथाय बिनि गेजेरावबो 12 जनल' मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। बे बेसेबां सैथो जों बेखौ उनाव मोनथिलांगोन। आरो जायफोरा बुंदों 181 बिथांमोना सारेन्डार जाहैदों होननानै, नाथाय बेखौ जों खोनानो मोनदों जे जायफोरा बेकारै थानाय बर' सेंग्राफोरखौ लानानै थांनानै दिनै 2 लाख मोनजोबसिगोन होननानै बिथांमोनखौ लानानै थांदों, खिन्थु बेयावहाय गासिबो मोनजोबाखै। जों मिथिनो मोननायाव सा 16 जनखौल' मोनदों होननानै जों मोनथिनो मोनदों। जायफोरा मैया बेक्तिया बेयाव जायफोरा गावखौनो गथायहैदों, सारेन्डार जाहैदों, बिथांमोनाबो जोंजोंनो दङमोन मोनसे समाव, आरो बिथांमोनाबो जोंनि थांखियावनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन। जेरावनाखि जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि मावनो गोनां बहुद समस्याफोर दं, बै समस्याफोरा सुस्रांजायागौ मानि जों एनएलएफबिआ मावलांगोन होननानै जोङो थांखि लादोंमन। दिनै बिथांमोन बायदिया मा साननानै दिनै सोरबा सानैसो बेक्तिखौ डिसचार्ज होनायाव थांफालांनानै बा थांफानानै दिनै बे 2 लाख फैसाखौनो आंगोनि होननानै सानदों, बे जों नुनायाव एसे गोरोन्थि जादों। मानोना जोंनि गेजेराव जोंनि रायजो राजाफोरखौ जों मोनसे जोंनि दुरबलताखौ खोन्थानाय बायदिखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों मोननै खेमाव थानाय एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा गोरायै जों बुङो, जों दिनैसिम थांनानै दङ आरो जों बेबायदिनो सरकारजों जों सावरायनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों सावरायगोन होननानै जों खोथा होदों। सार, बेजों लोगोसे दा नोंथांमोननि साननाया मा? जुदि नोंथांमोननि बे थानायखिनि जिखिनि एनएलएफबि बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बिनि बेलायाव आं रोखायै बुंगोन, जों बुंबोबाय थादों सिगांनिफ्रायनो, जों थाखा फैसानि थाखाय गावखौनो सेक्रिफाइस खालामनो फैयाखै। हारिनि जि गांनाय उखैनाय बैफोर आबुं जायागौमानि दिनै एनएलएफबिआ गोरायै सांग्राङै गोसो मोदोम जिउ होनानै गसंथागोन होननानै जों एनएलएफबिआ साफ्रोमबो बुंबोबाय थादों आरो दिनैसिमबो जों बुंबायानो थागोन। मैयानि जि सारेन्डार जानायनि बेलायाव आं बेखौनो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानोदि जोंनि एनएलएफबि आफादजों एक्सपेल खालामजानाय हान्जाया बेबायदिनो सा 51 जनसोल' होननानै जों मिथिदोंमोन, नाथाय बिथांमोना 141 होननानै बानसावबाय थादों। बिथांमोना बबेनिफ्राय फैखो जों बेखौ मिथिया। ओमफ्राय जों मिथिनो लुगैयो जे मैयायो सारेन्डार जानायनि गेजेरावहाय नोंथांमोननि बे उदालगुरि सनाय केम्पनि आरो क'क्राझार सान्दामारि केम्पनिफ्रायबो दङ नामा नोंथांमोननि केडार सारेन्डार जाहैनाय बेलायाव मा बुंगोन? बेनि बेलायावबो आं रायजो राजाफोरनो फोरमायहरनो सानदोंदि जोंनि नैबे सनाय एनएलएफबि डिजिनेटेड केम्पनिफ्राय बिथांमोनजों थांनाय जोंनिफ्राय गैया, आरो बे क'क्राझाराव थानाय जोंनि एनएलएफबि केम्प सान्दामारिनि केम्प बेनिफ्रायबो थांनाय गैया होननानै आं रायजो राजाफोरनो क्लियारखौ हरनाय जायो।